मोनदांथि फाग्लिया नुजालायबाय लोगोफोर। ओमफ्राय दिनैयो मोनदांथिया मोनसे कुइसन सोंगोन नोंथांमोननाव। बेनो जाहैबाय, जुदि नोंथांमोना मोजाङै मिथियो, हयथ' आब'मोन मादैमोन बिथांमोना मोजाङैनो मिथिगोन जे जोङो आइजोफोरा, हिन्जाव माहारिफोरा गन्थंखौ मानो सुनांगौ। आंनो कमेन्ट बक्सआव खिन्थाहर। ओमफ्राय आङो साननैसो नुजायैनि जाहोनानो, भिडिअ ओंखारि जाहोनानो जाहैबाय नैबेनो। माने आंनाव गन्थं सुनाय गैयामोन, आं गन्थं सुवाखैमोन, अनलि खोमाल' सुनाय दंमोन आंनाव। ओमफ्राय सनाखौबो आं बिदिनो सम समल' गानो, कन्टिनिउ गानो आरोना। ओमफ्राय आरो आङो मानो सुनांखो आङो मोनसे खोन्थालांगोन। स' जुदि नोंथांमोना माबा मोनसे गोरोन्थि मोनना निमाहा बिनाय थाग्रोखाबाय दै। ओमफ्राय मानेकि नोंथांमोननि कमेन्टआव खिन्थाहर, नोंथांमोननिबा हिन्जावफोरा गन्थंखौ मानो सुनांगौ, नङा होमबा? ओमफ्राय आं मानो सुखो आङो खोन्थालांबाय दङ। मोनसे जिरायना लाग्रोनि आरोना, इयाव मोजाङै दरजा मोखाङाव जिरायनानै आरामसे रायज्लायनोसै। गन्थंखौ आङो मिथिनायाव आङो मानो सुखो, जे बे गन्थंनि नाखिया जोंनि इण्डियान होननायजों सिनायथि गोनां। स' बिनिखायनो आरोना मोनसेया, बे मोनसेनि थाखायबो। आरो मोनसे जाहैबाय गोदोनि जुगनिफ्रायनो परम्परा सोलिबोनाय जे आइजोफोरा गन्थंआव नाखि गानथारनांगौ, बे मोनसे। आरो मोनसे जाहैबाय मेन खोथाया जाहैबाय मा मिथिबाय, आखाइ रुमायदो र'। मेन खोथाया ना मा होनो, आङो सोंदोंमोन बाजैमोननाव, आबैमोननाव, मादैमोननाव। होनदों मा, आं हिन्जाव मानसिया मानो गन्थंआव नाखि गानलायनांगौ होननानै। ओमफ्राय होनबायखि लायनो हौवानि हिन्जावनि अनलायनाया स्ट्रं जायोनो आरोना। माने हौवानि अननाया गन्थंआव थायोनो आरो, बे गन्थंनि नाखियाव थायो जाहैबाय। आरो लोगोसेनो माने मानसिनाव माने गाज्रि बारहावा नांनायफोरा माने खारो जाहैबाय। स' आङो बेखिनि बाथ्राखौ मिथिबाय, गन्थं सुनायनि जाहोनखौ। स' नोंथांमोननि बायदिब्ला मा, नोंथांमोना खिन्थाहरलायदो। हयथ' नोंथाङा जि मिथिगौ आं मिथियाबो जानो हागौ, बेनिखायनो नोंथांनिफ्रायबो आङो मिथिनो लुबैयो। बेनिखायनो नोंथाङा माबोरै मिथिखो आंनो कमेन्ट बक्सआव हर। ओमफ्राय दिनैयो नोंथांनि नोजोरजों आंखौ माबायदि नुखो गन्थंआव नाखि गाननायखौ कमेन्ट बक्सआव खिन्थाहर। ओमफ्राय बेखौ नोंथांमोना हयथ' आंखौ फेसनि थाखाय देलायदो होनना सानगोन, खिन्थु आङो महरनि थाखाय देलायाखै। बेसे महराथ' आरो मा होनबावनो, इसोरा जि हरदों बेखौनो गनायखानांगोन, नङा होमबा? जास्ट गोदोनि परम्परा हिसाबै, नियम कानुन हिसाबैसो आङो बेखौ गानदों। आरो लोगोसे अननाया स्ट्रं जानायनि थाखाय हासबेन्ड वाइफनि गेजेराव, नङा होमबा? जिहेथु आंबो सानसे हाबा जागोन, स' जाहाथे आंनि अननायाबो जाहाथे बेबायदि स्ट्रं जाथों, बेनिखायनो आङो सुदों। स' बाखि जियानो जादोला, नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खिन्थाहरदो माबायदि नुखो नैबे मोनदांथि फाग्लिखौ। ओमफ्राय मा होनबावनो आरो जुदि भिडिअ नलेजेबोल, नोंथांमोना शेयार खालामना होबानो जाबाय। आरो बे नङादि जे आंनि गन्थं सुनायखौ लानानै हयथ' आंबो सुनोसै बा आंबो सुथारनांगोन। स' बेखौ नोंथांमोना माबा नाङा, जास्ट नोंथांनि चइस मथे नोंथाङा थानो हागोन जे खालामथारनांगौ, सुथारनांगौ, बे नङा आरोना। जास्ट बे आङो माने जोंनि परम्परा हिसाबै मावबाय। आरो लोगोसे जाहाथे आंनि फिउचारा ब्राइट जाथों। नोंगौ आं खोमसि फोथायो सम किसुमान बाथ्राफोरखौ आरोना, ओंखायनो माने आङो दिनैयो बे लामाखौ लाबाय। आरो लोगोसे हयथ' एसेबाबो आंनि महरखौ चेन्ज नुदों नोंथांमोना, आंबो चेन्ज नुदों आंनि महरखौ। बेनिखायनो आरो माने फैथ'वाखैमोन, बाखि बुंथ'ला दे। आरो आङो भिडिअखौ ना इडिटबो खालामा, दान्स'नो आंखौबो दान्स'आ, मालाबा समाव बुंफ्लांगारो आरोना। स' बेखौ नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय, नोजोर आन्दाज खालामहरथ'बानो जाबाय। ओमफ्राय मा होनबावनो, होनथ'लाना जेबो, होनथ'ला दे। होमबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै, गोजोन्थों।